Mama, Nah, mama karena sơ bàn mà rồi mà lắm rồi. Bile bile fake bene. Ô mình vừa phớt à?
এই মোর গাঁৱে গাঁৱে শঙ্কর নজরে হ্যালো হাই মাংস শঙ্কর ভাই क्या सस्ता बनना है गाजन बेलासे बरायनाय जाबाय गासैखौबो एल बिहेर itu oh itu hello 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 hello
Brandwe.
Azul Gamer Mandega Masih nih by day nih. दसथासोआव थांबा गोबाव जागोन ना? माबासिम गेलेनो 9थासो रोजचे जाने
Kami. Randai बर' हेलौ रान्दाय बर' मा ओंख्रि दालिसोमोन सबाय बिमा भाजा How are you? What silent? आं उन्दुनो ओंखारदों थांबाय नामा रान्दाय बर' लाइक हरना होदो Please like, comment, subscribe लोगोफोर please welcome my LB please support me like, comment, subscribe Enggak gausah hordो ओरैनो रायलायनो दासो रायलायबाय दादिखौ सोंहरनो आहा 500 नङाबा 1000
Please like, comment, subscribe. Please. Welcome my LB. Please support me. Hmm? Dan kenapa ke data ko? Ini dan ya. Dan dun. Mobile ko. Sao dài vậy hả? Nah. Mobile ko ang kamukha sa. Saan tambah. Kung ngawas tanang gari akan haya. Kalau
खर' गिदिङो नों माथो नेटानो नांला ओमफ्राय थैखौ लास्टनिखौल' नायबावगोन ना गासिखौबो नायबावगोन लास्टनिखौ लास्टनिखौ नायबानो सानसे मोनगोन इमारजेन्सि बानायना होनांगोन अबाव दं प्राइभेटआवसो बानायगोन इसोरखौ इमारजेन्सि हरनो नोङो गोजानद्राय थांलाय फैलाय थानाय होनना आंहा इयावनो नायो ना माबायावनो नायगोन ना प्राइभेटाव नायनो बेयावनो नायनांगोन इयाव नायग्रा दं बेलेगाव हरनांगौबा नायनो लाङोबा नलबारियाव लांगोन गस्ला गाननानै थांनाया गाहाम एसे गरमाव मानोथो गारि गाखोनो हायियाव मानोथो जांलाब जांलाब दख'ना गाननो हायो सोरबा गारि भारा थांनो नागिरबायथ' नायगा ए बेमारखौ नाया मा जायो फुथारनो नागिरदों आंखौ नार्माल बेमारखौबा लाबाय बोखानाय गारसै फिथाइबो जाहोफैया थाइसेबो खिनियाव बेसे मेंबाय थायो खिनियाव ओरै नारलायनाय बायखाना लानो हायोमोनलाय माबा खिनियाव मेंबाय थायो ओमफ्राय ओरै मेंलाङो बेखिनियाव मेंना ओरै मेंलाङो नै एखिनि माखायाव मेङो सिङाव मास मोनसे जानो नायाबानो मुलियाव हरग्रो होनबानो जाबाय आं मिथिखागौ नायनानैसो होनसिगोन दे मुलि उनाव आरो साननैसो आं थानानै मिन्थिखागौ मुलिजों जाया आंनिया गोबाव जाबाय जायाखै दसेल' जानाय नङा सिङाव मानसिनि थै मोनाबा जाखाथारनाय नङा मास मोनसे बेखौ जाग्रोना फोजोबनाय होनना बेनि उनाव ओमफ्राय थै नायगिगोन मानसिफोर मालायफोरखौलाय डाइरेक्ट सोयो थै बारा जानाय थैलायनो हायिफोरखौ आंनाबो खथ' दुरबल दाख्लैफोर माबायदि नुदोंमोन नोङो मोजां नुदों थांबाथ' थैखाबायमोन खोमा दालागै नों नायखायामोन
Bifanno orang bicara na lang. Ma? Bifanno orang jaro bifanno na lang. थगायो ना इदिनो सोरबा सोरबा Please like, comment, subscribe, please, please, please. दिनैफोर मैयाफोर थांनो बेसे मोजांमोन बोथोरा थान्दा बेसे जागोन सोंनांगोनसो Gorsze mnie się. Siłą nie są takie. माबायाव हरबाय नालाय खामानि मावनायाव
Please like, comment, subscribe, guys, man. Please support me, my LB. অবশ্যই মশলা খাবো তো।
माथो मेथाइ जानो मा मेथाइ जानो मोनगोनथ' आरो न'आवथ' मेथाइ लाबाय एख' मोनजायाबा मेथाइजों टेनसन जाया माथो गाहाबा 20 थाखा लांनानै जायो जोङो बैयावबो थांजागौमोन मिथिखानाय खोनायाखै औ थांजागौमोन पेटलियानो थांनांगौ साइकेलजों फटनो फट'बो थिखोनो Sarita जाबासिनो गोनां Sarita उन्दुनाया नोंहा मोनालाबांना मानो सेरलाबाय थायो नोङो
Tension ba? Na doनबावनांगौ सारिथासिम दोनथारसै आधा घन्टा दोनबावनोसै
Kalian mana kita?
दासो ओंखाम जाखांदो दासो ओंखाम जाखांदो नोंसा सोरो र' आं सेब लाखिगोननो माने हरबाय माने नों खम